खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबाय लोगोफोर भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलांदो स्किप खालामालासिनो आरो जुदि मोजां मोनो लाइक शेयार कमेन्टबो खालाम लोगोफोर आरो चेनेलखौबो अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो। नै लोगोफोर आङो दायो आमबासाव मा बुङो टिं लायनो थांदों माने टिं नायगासिनो दङ। मानोना आंहा दाउ गन्द्राया ओरैबायदि माने दाउआ देरजोब्बायना फिसा जाबाय माने बिराद खेबलाय लायो थोनो जानानै दाना आदार होनाय बासोनफोरा थायोब्लाथ' सौग्रला बायो बिसोरो थाबायनोबो खारनोबो खस्थ जायो। बेनि थाखाय आं सानबाय दाउ गन्द्राखौ एसे गिदिर खालामनोसै दा आरो अखा हानायजों हरसान जोबना दोनबाय थायोना बेनि थाखाय दिनै आङो नै हरखाब टिं बायनो होननानै आमबासाव थांनानै टिं नायगासिनो दङ लोगोफोर। टिं बायनोसै आङो माने एसे दाउ गन्द्रासो नालाय एसे माबा खालामनानै बायनो थाखाय आङो मा बुङो माने टिंनि फैसाखौ होनानै फैबाय गुदामावसो लायनांगोन बिनि थाखायनो जों फैगासिनो दङ फैसा सिसा होनानै फैखाबाय मालिकनो गुदामाव लानोसै दा टिंखौ। बिराद अखा हानायजों नायलाय हाब्रु गोजा लामाया ओरैबायदि हाब्रु माने थाबायनो बिराद खस्थ'। थ' जोङो बेटारि सा थांनायखाय एसे आराम जादों आरो लोगोफोर। दायो जोङो नै गुदामाव सफैबाय सफैनायनि माबायावनो मा बुङो सफैनायनि सिगाङावनो आङो ना फिसा नायदोंमोन मोनासै थ' दा नै आरो गाखोलायबाय गाखोनानै दायो जोङो गुदाम फारसे थांनोसै लोगोफोर। गुदामाव थांनानै मा बुङो लाहैसिगोन। नै दायो जोङो ना फिसा नायनो होननानै ओंखारलांदोंमोन आरो थ' ना फिसा गैया नै दा जों फैबाय लोगोफोर गुदामाव मोनफैबायानो खाथियावनो मानोना बे सक गेजेराव दखाना एसे फिसा नालाय बिनि थाखाय गुदामाव दोनो बिसोरो थ' गुदामसिम फैबाय आरो दखानाव दाम दर खालामबाय फैसा सैसा होबाय दा नै जों दखानाव फैबाय अखा फिसा हादों थाइफ्रिदों आरो अखाया फुङाव हायाखैमोनब्लाबो जों एसे बेलासे जानानैसो थांदों नालाय बिराद गोसा अखाखाय दाबो नै फिसा हादों थ' बेबो मोनसे बिसिनि दखान नालाय गुदाम बेवहाय दा लानोसै टिंखौ। टिं बर'ना होग्रा गथ'फ्रा ओंखाम जादों बिनि थाखाय जोङो दसे नेबाय। अरहनाबो आंजोंनो नै बाम जाहैलायबाय माने आंखौ बिराद बिनो माने थाफानो मोजां मोनो गोमोनथार आंना फिसौआ आंबो बिराद अनो थ' दायो नै अरहना बुंबाय आंखौ आबै एसे थाबाय बिदि होननायखाय आङो थाबायनानै नै टिंखौ बेटारि गारियाव सोनो नागिरदों नालाय थिखांनोसै बेटारियाव बिनि थाखाय जों अरनजों आंजों गसंनानै नायबाय। आहाजुदिना सिगांथिं हमसिगोन आरो बिथिं बेटारि ड्राइभर फंबाय गोमबोरा थिखांना होसिगोन आरो नै थिखांगासिनो। आं बिराद मोजां मोनदों टिंखौ जेमान जिब्लाबो दामखौ आंनि नांगौ बायदियै मिलायनानै आं लाबोनो हानायनि थाखाय बायनो हानायनि थाखाय आं बिराद मोजां मोनदों। मानोना माने रांनिबो एसे प्रब्लेम जाबाय थादोंना आंना हासबेन्डआ माने किडनि स्टन अपारेसन जादों थ' एसे जोंहा रांनिबो प्रब्लेम जागासिनो दङ थेवब्लाबो दाउफोरखौ अननानैनो आङो बायबाय नै माने फुरा खानानै रेडि खालामनानै लाबाय। जोंबो दायो बेटारि गारियाव गाखोहैसिगोनानो अखा एसे थाइफ्रिदो फिसा माइसुं अखा बुङोना बे फिसा अखाया थाइफ्रिदो आरो थ' जोङो नै बेटारि गारियाव गाखोनोसै गाखोनानै फैनोसै न' फारसे। लोगोफोरा बिराद मोजां मोनबाय टिंखौ बायनो हानानै 6 बान टिं लानानै फैबाय नै अरहना जा आराम जिरायखादों हारसिंसो जिरायगोन होननानै साइड मोनसे जिरायदों जों बिमा फिसा जिरायदों। दसेबा आंजोंनो बाम जाफैगोन बियो माने आबै आं हारसिं जिरायनो होननायखाय दसे जिरायदों आं गोलैजानोबो गियो अरनखौ बिनि थाखाय माने हमथाहांबो खालामगासिनो दङ आरो। लोगोफोर दा नै न' मोनफैबाय लानानै फैबाय फाइनेलि टिंआ एकदम आंनि न' फारसे मोनफैखाबाय आरो आंनि न'आवनो थ' गाबोननिफ्राय ओरैबायदि अखा बांखाब्लाबो बे आहाजुदिनानो धुम धाम मावसिगोन लोगोफोर बाय बाय।